थ' हेल' लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर। बे भिडिअ'आनो जादों लोगोफोर, आं दिनै गुवाहाटि थांगोन आरोना दायो। माने दा टाइमा बेसेबां जाखो? खैथा जागोनलाय? 9टा जाबाय आरोना। दा 9टानिफ्राय माला सहैयो? आं गुवाहाटि रिहाबाव थांगोन आरोना बेरायनो। थ' नोंथांमोना माने नायलांबानो जाबाय आरोना भिडिअ'खौ। थ' गुवाहाटिनिफ्राय मालिबिटा बागमारा मालिबिटानिफ्राय खय घन्टा लायो आरोना गुवाहाटिसिम। थ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअ'खौ। आं भिडिअ खालामलांबाय थागोन। थ' नोंथांमोना नायलांबानो थाबानो जाबाय आरोना। आरो भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर। थ' बेनो आरोना, आं नोंथांमोननो फुल डिटेल्स होगोन सहैबा। थ' बेनो आरोना लोगोफोर। आरो आंजों लोगोआव दङ नै मैखोम, बिथां मैखोम। हाय होनदो। बिथाङानो लिंहरदों आरोना, माने बिथांमोनखौ जे आंखौ लांफैनो पिकआप खालामनो थाखाय। थ' दायो आङो थांसै 10 दिननि थाखाय। 10 दिननि थाखाय गुवाहाटियाव माने बेरायनो थांसै आरोना। नोंथांमोना नायलांदो गुवाहाटि रिहाबाव आरोना। थ' लोगोफोर, जोंनि न'आ बेनो नै। नैबे फादारनि बाइक आरोना। आरो बेगखौबो लाखाबाय नै। बेग लाबाय, बेगाव सि गस्ला लाबाय 10 दिननि। थ' नोंथांमोना मोजाङै नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। जायफ्रा नायनो गोसो दं, जायफ्रानाखि ब्लग नायनो गोसो मोजां मोनो, नोंथांमोना नायलांबाय थाबाय जाबाय आरोना। थ' थांनोसै लोगोफोर, माबायदि जायो, लकेसनफ्रा माबायदि जालाङो, जर्निया माबायदि जालाङो, नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर। आंनि न'नि फेमिलि मेम्बार्सफोरखौ आं नोंथांमोननो देखायगासिनो दं। नोंथांमोना नायलांदो आरोना। नैबे आंनि वाइफ, ओमफ्राय नैबे आंनि आइ, ओमफ्राय नैबे आंनि अनसुलि फिसाजो आरोना। मम्मी, मम्मी, मम्मीलै थादो दे मम्मी, 10 दिन नुनाय नंला नोंखौ। मम्मी, बाय बाय मम्मी, बाय बाय, बाय बाय। दुदो दे मम्मी दे, दुदो दे मम्मी, मोजां दुदे, मम्मीखौ डिस्टार्ब खालामनाङा दे मम्मी। नैबे आंनि आइ आरो। फिसौखौ बहुद केयार खालामो आरोना आइया। आरो बैयो आंनि वाइफ। नोंथांमोनाथ' मिथिखायो जानांगौ लोगोफोर। हाय होनहरदो नै। नानिखौ माने फुथुनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं। मामि दुदो, मामि। आंनि फेमिलि मेम्बार्सखौ नुबाय नोंथांमोना। बिबै, फिसौजो। नै मामि आंना। मामि, मामि। दुबाय मामिया दुबाय। आयु नायबावो माथो मेगन। मामि गन्थंआ देरथारबाय आंनि बायदि। आयै मामि गोददों। गोददों मामि। 10 दिन नुनाय नंला दे मामि नोंखौ। सना, बाय बाय मामि। बेनो जोंनि उन्दुग्रा आरोना। आरो बेयो आंनि बिनानाव उन्दुग्रा। आंनि बिनानावा बेवहायनो उन्दुयो आरोना। जा गरम ना लोगोफोर। बिराद गरम। गरमानो अयथासार आरोना लोगोफोर। नै बियो मामि उन्दुग्रा आरोना। मामिखौ ओरै नारनानै फुथुयो आरोना बेयाव।
मामिखौ दिनै बाय बाय होनांसिगोन आरोना। आरो बेयो जोंनि न'नि बिबार बायदिसिना एल'भेरा, ड्रागन बिफां आरो थाइजौ बिफां गायस्लायनांगौ आरो थाइजौ बिफाङा नैबेबो ड्रागन देरहांबाय आरो बेबो ड्रागन, एल'भेरा, ड्रागन, नैबे ड्रागन आरोना खिलिहांगासिनो, बेबो ड्रागन खिलिगोन, बेबो नासपति बिफांफोरबो दंलाबायो गायनाय। आरो ओरैथिंजाय ड्रागनबो दं, बै ड्रागन बारा नुथायासै आरोना नोंथांमोना, केमेरायाव बारा सिनायासै। नैबे गिदिर देरबाय, फिथाइ मोनजासिगोन जानुवारिफ्राव। बेनो आरोना जोंनि न'नि लकेसना। दायो आङो गुवाहाटियाव थांसै आरोना लोगोफोर। बेनो आंनि वाइफआनो, मोखांखौनो देखायनो लाजियो नामालाय। बैयो आंनि फ्रेन्ड, बेस्ट फ्रेन्ड आरोना। बिथाङानो आंखौ हेल्प खालामगासिनो दं आरोना। हाय बय। बे जोंनि ओंखाम संग्रा न' आरोना बेयो। मा दङ नै, आयु बुस्थुफ्रानो जोबनो थाङा। ओंखाम जानोसै वाइफआ, दासो ओंखाम जानोसै ना जाखांबाय? जाखांबाय। नै बे गाहायाव दै दोनो आरोना। आरो आंनि डेट दङ, बाबाया उन्दुबाय आरोना, नै उन्दुगासिनो फांखा होनानै। दा सिखांगोन आरोना दसेनि उनाव। लांफैग्राफ्रा, पिकआप खालामग्राफ्रा सफैयोबा। लोगोफोर, आं दायो ससेखौ माने नुलांबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय थाबाय जाबाय आरोना भिडिअखौ। थ' लोगोफोर, दायो आं थांनो ओंखारबाय आरोना। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। गामिनिफ्राय ओंखारबाय आरोना लोगोफोर, नोंथांमोना दा नायलांबाय थादो। तो गाइस, खैला मेला मोनबाय आरोना। खैला मेला आरो 4 घन्टासो लाबावगोन खोमा। नै गाइस, आंगुरि मोनबाय। लेफ्ट आंगुरि मोनबाय आरोना दासो। आमगुरी बाजार है। गाइस, हाग्रामा मोनबाय आरोना, हाग्रामा ब्रिज। दासो हाग्रामा ब्रिज आरोना।
2 घन्टानि उनावसो लामा गाज्रिथारना दासो हाग्रामा ब्रिज आरोना Sapaguri मोनबाय guys Sapaguri दासो आरोना 2.5 घन्टानि उनाव लोगोफोर दायो आङो गुवाहाटीयाव सेन्टाराव मोनफैबाय आरोना नोंथांमोननो माने नेक्स्ट भिडिअ'आव माने नेक्स्ट आपडेटखौ होसिगोन बेवहाय माबायदि सोलियो माबायदि मायो आं गाबोन खोन्थासिगोन आरोना नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोनाबो थाफैनो गोसोबा थाफैनो हागोन माने आं 10 daysनि थाफैदों आरोना बेरायनो माने नोंथांमोना जे माबाफोर निसाफोर गारनो गोसो दङबा गारफैनो हागोन आरोना बेवहाय मुलि मोनजागोन बिदि आरोना बेखायनो आंबो निसा गारनो थाखाय थाफैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना माने मा सानो नोंथांमोना गाज्रि मोननाङा जे आं माबा मोनसे निसा लायोमोन जे बै निसाखौ आं माने गारनो दिनै फैदों आरोना जे जौ बेफोरबायदि आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो थाफैनो गोसोबा थाफैनो हागोन लकेसना जाहैबाय लकेसनखौ आं गाबोन खोन्थानोसै आं बारा मिथिया नालाय दिनै फार्स्ट टाइम नालाय माने आं दा बावैसो सफैदों नालाय आं गाबोन गासैखौबो डिटेल्सखौ खोन्थाहरजोबसिगोन आरोना नोंसिनो नायदो बे रुमा माखासे पेसेन्टफोरबो दङ गाबोन फुल डिटेल्स खोन्थाहरसिगोन आरोना माबायदि नङा मा मुलि मोनो मा मुलि मोना मा मुलि होयो मा मुलि होआ आं गाबोन खोन्थासिगोन आरोना नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय लोगोफोर